महाराजा नोंनि बेफोरबायदि अबस्थाखौ नुनानै मोनसे इन्टारभिउ लानो सानदों आं आरो जोंना बसआबो नोंथांनि इन्टारभिउ लानो होनबाय थाखादोंमोन नोंथां आरे नोंथां होनबाबो दाय जायो नामाब्रा महाराजा सार दा नोंथांखौ जोंनि खामानियाव नांगौ नालाय बिनिखायनो नोंथांखौ एसे सनमानबो होनांगौ ना एमएलएबो जाहैबायना आरो मालाय नोंनालाय बडिगार्डफोरालाय माथो हिनजाव गोजासो आच्छा महाराजा नोंथां बे नोंना खुगाया बिदिनो थासिगोन नामा आच्छा साननैसो नेबावनो खोन्थादों डक्टरा अन्नानै जोंनि स्टुडिय'आव फैदो नोंथांनि सायाव मोनसे इन्टारभिउ लानोसै बाफ्रे जोंनि फिसा स्टुडिय'आवलाय बेसेबां फैसा मोनोब्रा नोंनोलाय बोरै फैसा होनांगौ जाखो आंबो मिथिगौब्रा फैसा गैयाबा जेबो खामानि मावनो हाया बिदि होननानै फैसा दाबिबा बोरै जानांगौ जाखोलै दा नोंना खुगाया मिनि ब्रेना लानानै गाज्रि जाबायना बेनिखायनो नोंखौ जोङो बयनोबो खोन्थानांसिगोन ना नोंनि सोमोन्दै नों बेसेबां खस्थ' दं मा दं बेफोरखौ इन्टारभिउनि जुगै खोन्थानोसै आच्छा होमबा जागोन दे होमबा नोंथांखौ गाबोन समफोर लोगो हमनोसै आं नोंथांखौ खबर हरगोन आच्छा नोंथाङा खबर हर दे नोंथांनि मथे लानोसै हायोबा गाबोननो लानोसै नामा आच्छा दे बिदिब्ला आं फैबाय आरो मोनसे खोथा बेबायदि अबस्थायाव नोंखौ बिराद समायनाय नुदोंलै महाराजा आं मोनथिदों नों रागा जोंदों आंखौ ओमफ्राय आं मोनसे खोथा बख्रा रायलायनायफोरखौ बोरै बुजिग्रा जाखो आंलाय आं नोंखौ बख्रा होनाखै माने नोंना आखलानो दा बख्रा बायदि जाबायना रायलायनो रोङा मानो रोङा बिनिखायनो बख्रा बायदि नुहोलांबाय नोंखौ यानो जादोला गाबोन अननानै जोंनि स्टुडिय'आव फैदो आरो इन्टारभिउ होफैदो दे होमबालाय आं फैबाय आंखौ बख्रा नुखोदा बख्रा सामफ्रामबो अनला ओंख्रिखौनो संनानै जाहोबाय थागोन नामा नोंलाय मालाबा सबाय ओंख्रिबो संनांगौ नारजि ओंख्रिबो संनांगौ मा नंनायनि नङिनि बेलायाव अनलाल' देबाय थानाय मैयासो माथो सबाय संथारदोंमोन आंलाय ओमफ्राय दाखालिसो नारजि ओंख्रि संदों मालाथो आंलाय अनला ओंख्रि संबाय थानाय दे बुंनायखाय जोखांलायबाय मायाव जोखांदों आंलाय नंगौखौसो बुंदों सामफ्रामबो आंखौ मोनसे ना मोनसे बुंबाय थायो मा इसेबां नायनो बायो नामा बिहामजोखौ गोसोआव लाखि देनां बुरैबा नैबे बिहामजोआसो नोंनि खि हासुदैखौ बोगारनांगोन फिसालाखौ मावगोन सानदों बालावबो मावा माथो मालाबा नारजिबो दा नोंनो ओंखाम ओंख्रि संनानै जाहोनाय उपाय गैयावसो जाहोयो नोंखौ आं दि नोंखौ गोसो गोथारै नोंनो ओंखाम संनानै जाहोयो नोंहासो उनाव मैगं थाइगंनि बायदिसिना बुंबाय थागोन आंखौ खोथाखौथ' खोनासंनोनो नाङा बिस गोनांसो सोदोबफोरा मासे बिस गोनां ओंखारो नोंनालाय नोंनियासो सोदोबफोरा बिस गोनां ओंखारो आयै आंना नङा गोदो सिख्ला समाव जिबौ एवनाय जादोंमोन नामा नोंलाय बिनिखायनो नों जि खोथा बुङो गासिबो बिस गोनां गोजा जाजोबो मा होनदों नों आंखौ मा होनदों आं जिबौ एवनाय जादों माथो नों जिबौ एवनाय जादोंमोन खोमा सिख्ला समाव बिनिखायनो जि खोथा ओंखारो गासिबो बिस गोनां गोजा माबा खामानि मावबाबो दाय जायो खामानि मावाबाबो दाय जायो अबेसे आं खामानि मावालासेनो थाखायाना एमएलए जालायनानै एमएलएनि न'आव रुवाथि गैया बेसेबां खोनासंनो बोरैबा खोनायो थेवबो आं रावखौबो लाहोआ नोंलाय मालाथो रुवाथि लानो होनाय आंनि फिसालाखौनो गोसो थोजानो गियो नोङो जालायखो सब गोसो थोजानो गिगोनां नारजि बुदांखौ नोंनि फिसालाया सोरखौबा गोसो थोथारनांगौबा आङो हमथानो हाखाया मिथिबाय आंनि फिसालायालाय मानो गोसो थोनांगौ जाखो आंनि फिसालाया सनासो होमबालाय नोंनि फिसालाया सनाबा आं दायमन आरो खुगायाबाथ' खुनजों उल्था नांलायगोन ओंख्रि माया मोनसे संनो होखो दायानो जाब्रबबाय होमबालाय माथो मोजां ओंख्रि संनानै होबाबो दाय जाबाय थायो सामफ्रामबो आं बेलेग ओंख्रि संबायानो थायो ओरैनोथ' ओंख्रिफोरखौ बेलेग जाबाय थानो हायो आरो सानसेनो अनला सानसे नारजि सानसे माबा मिबि बेफोरबायदि जाबाय थानोथ' हायाना मानो हाया बेलाय बे आखाइखौलाय मानो होदों नोंनोलाय बिहामजो जानानै खामानि मावनो हायाबा मानि बिहामजो नोंलाय आं बिहामजोसो आं रुवाथि नङा बिहामजोबानो नंनायनि नङिनि खामानि मावनांगौ होननानै सोर खोन्थायो गावहाबा बिहामजो टाइमाव मावनांगौ ना मावनाङामोनथाय मानो मावनाङा बेलाय बिहामजो टाइमाव आंबो खामानि मावदोंमोन हांखौनो लानो मोनलायलायामोन आं हां लानो मोनाबालाय बोरैथो खामानि मावनो हाखोसै नोंलाय खोब आंखौ थगायनो फैदों आरो आं एसे गोरोंखायसो फिननाय होनो रोंबाय नङाबाथ' नोङो मा खालामगौमोनथाय बिहामजोखौ मा खालामनायखाय आंलाय नोंखौनो मा खालामदों आंलाय दिनैसिमबो ओंख्रि गोथावखौनो दिनैसिमबो संनानै जाहोआसै खोब गोथाव नङिखायसो आखाइखौ सोलास्लिबलायो मानो एसेबां नायनो बायो आंखौ बालनि फिसालाखौबा दाय मावबाबो जेबो होना आंखौबा दाय मावाबाबो जि रायनो जाबाय थायो बिहामजो बांद्राय जाबाय नोंनि खोथाफोरा बिदि रागा जोंनायावनो ओंखाम ओंख्रिखौनो गोथाव संनाय नङा आंखौ जाला माला होनबाय थानाङा आं संखायो दिनैसिमबो नोंनि ओंखाम ओंख्रि संनायखौनो मोनजाफेराखै आङो जेब्लानिफ्राय बे न'खराव बिहामजो जानानै फैदों बिखुनजो साननानैनो आं नोंखौ जेबो मावनो होबावा बिनि सायाव आंखौ जात होनबाय थायो नोंखौलाय सोरथो बिखुनजो साननो होदों बिमा साननो हाया नामा नोंहा बिखुनजोखौ बिमा सानबासो मोजां जागोन दा न'खर संसारा नोंखौ जों आइबायदि साननांगौबा ना सिखारनानै नोंनि आखाइनिफ्रायसो उल्था सा बिगौमोन आं
ओमफ्राय सिखारनायाबो आङो फुंनि 9टाफ्रावसो सिखारगौमोन मबाइल नायबाय थागौमोन आङो जुदि नोंखौ आंनि बिमा साननांगौबा बेनिखायनो आंखौ बिखुनजो साननो होबाय थाबानो जाबाय ओरैनो मानसिफोरा बुङो बिहामजोआ फिसा बायदि थाफैनांगौ होननानै बिहामजोआ जुदि फिसा बायदि थानांगौ ना रावबो बिखुनजोआ सानसेयावनो थोरिनो हानाय नङा मिथिबाय बेनिखायनो बिहामजोखौ बिहामजो बायदि थानो हो बेसेबां टिकेटनि नाटक जालायखो दिनैलाय बुंदो दिनैनि थियेटारनि नाटकआ बेसेबां लागोन फैसाखौ नाटकसो नुफैबाय नोंहा माहाय नारजिबुदां मा खुसि मोनदों नामा बेयाव मा जादों मा जाया सोङालासिनो बे नाटकनि फैसासो सोंनो फैदों आंनि फिसालाखौ बिदिसो बुङो नोङो हा आं नोंनि फिसालाखौ बुङाखैना आं आंनि हौवाखौसो बुंदों दा नुबाय गोसो थोनानै लाबोनाय हिनजावा बेफोरबायदिसो जाबाय बुंखाथारदोंमोन आं नोंखौ बे हिनजावखौ दा हाबा खालाम होननानै खोथा मानियासैना नोङो नारजि फिसा नुबायना माखौ नांलायलायबाय थायोब्रा नोंसोर सानैबो नांलायाबा गोसोफोरखौनो मोजां मोनथारा नामाब्रा नोंनि बिमायासो दा आंखौ मैगं संबाबो गोथाव जायाखै ओंख्रि गोथाव जायाखै माबा गोथाव जायाखै होनबाय थायो सानफ्रामबो बेलेग बेलेग ओंख्रि संनांगौ आरो ना बिदिबाथ' बोसोरसेयाव बेसेबां रोखोमनि ओंख्रि संनांगोन आङो आंखौ हटेलाव खामानि मावग्रा सानदों नामा आं बायदिसिना रोखोमनि ओंखाम ओंख्रि संनो रोंनो नुबाय नारजि फिसा आं बेखौ मा होनदोंमोन बियो मा बुंलांखो सानफ्रामबो अनला ओंख्रि दा सं होननानैसो बुंदोंमोन आं बेखौनो माबा बे बुंलांबाय माला थांलाय अनला ओंख्रि संखो आं सानफ्रामबोथ' अनला ओंख्रि सङाना आरो संनानै जाहोबाबो गोथाव नङा होननानै बुं आं मा खालामगोन दे नोंखौलाय मा खालामनो खोन्थादों आंलाय गोथाव ओंखाम ओंख्रि संनानै जाहोबानो जाबाय फिसाफोराबो बिनि थाखायनो रानथेंथें जाजोब्बाय आंनि थाखायसो रानथेंथें जादों आरो गावसोरानो जाया सानसे सानसे मबाइल नायबाय थायो ओमफ्राय मा खालामनो मालाय जालु जाला जाबाय थायो ओंखामखौनो जायाबा आं मा खालामनो दे बिसिनि रानथेंथें जानाया आंनिसो दाय जाबाय जाबायथ' आरो फिसाला फिसाजोआ बेसेबां रानथें जाखो आंनि फिसौफोरा आयै होमबालाय नोंनो मानो संनानै जाहोआखै इसिबां फिसौ अनोबा मालायफोरा मालाय फिसौफोरखौ उन्दैयाव जि बायै बायै गिदिङोमोन बेयाव हनै फिसौखौबो बायासै फिसौलाखौबो बायासै आंलाय मालाय बिखुनजोफोरबायदि न'आव थाग्रा नङाना थाबानो जाबायना न'आव थानानै ओंखाम ओंख्रि संबानो जाबाय आरो बिदिबालाय बे न'खराव नोंनिलाय मानि गोनांथि नों जुदि जेबो मावनो गोसो गैयाबा बिखुनजोनि ओंखाम ओंख्रि संनाय जानो लुगैदोंबा नुबायना नारजिबुदां नुबाय मा होनो नोंना बिमाया नुबाय नारजि फिसा बिहामजोआ माबायदि बाहायो नोंनि बिमाखौ आंलाय माला बाहायखो नुबाय बोरै बिखुनजोजों गोरा गोरा खोथा बुंदों आं जेबो मिन्थियालै आं बुस्थुफोरा मा जायो मा थायो बेखौल' गोजाननिफ्राय नोजोर होयो जेबो बुंला होमबा नोङो बिहामजोखौ माथो बुंबावनोब्रा गासिनाबो राइट ना बिहामजोना राइट जाबाय आरो आंथ' बिनिखौ राइट होनाखैब्रा नोंनिखौबो राइट होनदों आयै ओमफ्राय माखौ लानानै इसिबां दावराव दावसि खालामनो मोजां मोनबाय थायोब्रा नोंसोरलाय आं थिगैनो दङ नारजिबुदां बिमाखौ बुजायनोबा बुजाय नोंसोरनो गियानि गोरों गोराखा माथो सानैबो सासेया सासेखौ बुजायखांबा सासेया सासेखौ बुजायफिनलायबाय थादोब्रा हाफाङा आइखौ बुजायखांनायनि उनाव आइया हाफांखौ बुजायफिनदो बिदिनो बुजायलायबाय थादो दे बिहामजो बिखुनजो सासेनि गियानखौ सासेया लादो सासेनि गियानखौ सासेनो हरदो बास गियानखौ सोलायलायदो नोंसोर नांथारा आंनो बिनि गियानखौ फ्रियाव होबाबो आंनोबो नोंनि गियानखौ नाङा आंलाय नोंनोलाय मानो गियान होनांगौ जाखो गियान होबाय आं गोदो आंलाय माथो मोनसेबो गोसोआव गैया माला गियान होखो नोंलाय हापां आयै जाबायसै बांद्राय रागा जोंबाय थानांला नोंसोर सानैबो मिन्थिगौ सोर राइट सोरनिया रं बेनिखायनो नोंसोरो सानैजों बिजिरलायबाय थानांला आंनिथिंजायल' मानो नायनानै बुंदों हिनजावनिथिं नायनानै मानो बुङाखै बावदों हापां नोंबो बिराद बुजिखायोना बेनिखायनो आइया रायबा नों सिरि थादो बिनि उनाव नों रायफिनदो ओमफ्राय आइया सिरि थाखांबाथाय नों सिरि थादो ओमफ्राय आइया बखिबाथाय नों सिरि थालायदो आरो हापाङा बखिबाथाय नों सिरि थादो सानैबो बेफोरबायदि दावराव दावसि जाबाय थाबा खर' गला जागोन ना नोंसोरना जिउआ जोबोद समायनालै आयै मिथिबायना हापां जिउआ जोबोद समायना बे समायना जिउआव जेबो खालामनानै लानाङा आरो नोंसोरनि जिउआथ' आधा आधि थांखाजोबखाबायानो फैबाय थानाय समफोरखौबो खुसि खुसि हगार हरदोब्रा नांलायबाय थायोलै आरो एबार नांलायबावबाय थाबा आं जेबो होनलालै आं हले सियार लानानै जिरायनानै नायबाय थाग्लाल' जानोसै आं आरो बांद्राय नोंसोर बेफोरबायदि नांलायलायबाय थायोबा फाग्ला जागोन आं फाग्ला जुदि आंखौ फाग्ला जाजानो गोसो गैया अब्ला सिरि सिरि थालायलायबाय था सानैजों दे हापां ओंखाम ओंख्रि खुरनानै लायदो आंनो मा ओंखाम ओंख्रि खुरनानै लायदो बेलाय ओंख्रिखौनो सङाखै आच्छा दे होमबालाय संहैनोसै आं मा दं मा गैया सङा बिहामजोआनो संथों नाङा दे आयै आं दिनै संगोन आरो नोंसोरो नांलायनानै मेंबाथाय ओंखाम ओंख्रिखौ जानो फैबानो जाबाय दे बेसेबां हायो नांलायबानो जाबाय आं बुजायबाय थाला जुदि नोंसोरखौ एफा देरनानैबो बुजायनांगौबा मानि गियान सोनानै लाखो नोंसोरलाय गियान राननाय समाव नोंसोर लाइनाव गैयामोन खोमा सानैबो आरो लाजिनाय राननाय समावबो सानैबो लाइनावनो गैयामोन खोमा बेनिखायनो लाजिनोबो रोंला गियानबो गैला जाबाय नोंसोर सानैनाव सम दा बांद्राय नांलायबाय थानांला आं ओंखाम ओंख्रि संनोसै गोसो दंबा जाफैदो नोंसोरो गोसो गैयाबा जायाबाबो जायो मा
मामोन बेलाय मा रावमोन बियो मा जालांखो मानसियालाय आं मिथियाहाय दा साननैसो बोरैबा जालांगासिनो दङ बियो माबाफोरसो मैगं गाज्रि मोनजाफ्लांबाय नामा बेलाय जालायबाय थाङै थुङै आंनि मैगंखौसो दाय जालायबाय मानसिया मैगं गाज्रि मोनजाबानो माबा जायो नामा हा मानसिया ओंख्रि गाज्रि मोनजाफ्लांबानो बिनि आखला सोलायलाङो नामा मालाय मानोथो आंनि फिसालाया इसिबां सोलायलांखो बेफोरबायदि रायलायानोमोन बियो आंबो बेखौनो सानदों मा जादोंथाय दासान्दि रायलायनायानो बोरैबा जादों देहायाव नाङैनो सोरबाफोर माबा मोनसे खैफोद आफोदाव गोलैबाबो नायबाय थाग्राल' जाबाय बियो बाराबा मिनिबावोसो मिथिबाय माथो जामारदों मानसियालाय मा मिथिगौ दा बिदि होननानै आंनि ओंख्रिखौ दाय दाहोथार ओंख्रि जानानै रावनिबो माथाया गाज्रि जाया नोंना जायोना बावदोंसो आं बांद्राय जावबाय थानाङा बिखुनजोखौ बिदि जावबाय थानो हामो नामा नोंबोथ' माथो आंखौ थुबाय थायो आंलाय माला थुलायखो नोंखौलाय खोथाजोंनो थुयो माथो आंनि सोदोबफोरखौसो आंनि खोथाफोरखौसो बिस गोनां होननानै बुङो नङाबा गावनियाबो जि बिस गोनांखा नुबाय दा खोथाया फेक नोंनासो बांसिन जाबाय आं माबा मोनसे बुंस्लाबनो मोना बेहासो दाया बांद्राय होमबालाय मानोथो नों बिदि बुङो आयै आं ओंखाम ओंख्रिखौ एफा गोथाव सङो सामफ्रामबो बेलेग संनो नाजायो मानो नों दासिमबो गावनि बिहामजो महरै गनायनानै लानो हाया नोंलाय आरो ना नों देनां बेलेग बिहामजो लाबाबो नों बे बिहामजोखौ बिदिनो रायखागोन बिजामादैखौबा जि अनगौमोन खोमा ना नों बिहामजोफोरखौल' रायबाय थानो हायो जाबाय दे बांद्राय बुंबाय थानांला ओंख्रिया गोथाव सं ओरैबा नोंनि ओंख्रि संनाया थावा जालांथारबाय बे बिखुनजो सासेया आंनि खर'खौ गाज्रि खालामसिगोन मालायफ्रा बिहामजोफोरासो बिखुनजोखौ जिना हाराम खालामो आंहा उल्था बिखुनजोजोंसो बायदिसिना बुंजाबाय थानांगौ जाबाय बालति ओइ हापां मोनफैलायबाय दा ओइ हापां खुगा जिब्लां मा जाखो जाथिया बहा थांदों नों मिथिगौ ना मिथिया नुथाराखै आं मानसिखौनो मानो माबा जालायबाय नामा जालायबाय माने जाबायानो बुहुद किसु जानानै थांबाय आरो जाबावनांगौसो दङ मा जादोंहाय मालाय फामे आरो दाउदैमोनखौ लानानै शिलंआव बेरायहैदों मा नंगौना नङा जुदि नङा गाहेनजों नोंनि हाथाइखौ देख्लाजोबगोन आं माला थगायफेरनायब्रा आरो आंनि खाफालाव थगायसुला लिरनाय दङ नामालै आं मालाबाबो मानसिफोरखौ थगाया मिथिबाय आं मालाबाबो थगाया जिखौ नुदों बेखौनो खोन्थाखायो मिथिबाय ना दियार लाब्रा लाब्रिफोर आं मालाबाबो थगाया नैबे टपिरामा मालाबाबो थगाया मालानि दिनाव आं मा सोदोबखौ थगायफेरखोब्रा बेलाय अमा राजाखौ नों किडनेप खालामाखै होनलाय मा नों बेवहायल' नांजाबाय थायोब्रा आं अमा राजाखौ किडनेप खालामाखैब्रा नों अमा राजाखौ किडनेप खालामदों आं मिथिखायो माबा मोनसे जाहोननि थाखायसो नोङो अमा राजाखौ किडनेप खालामखादों आं मिथिगौ बेखौ नाथाय नों आंनो खोन्थायाबाबो मा जानो आं सानसेबाबो मिथिखागोन जैदिन खालि मिथिगोन ना आङो बुहुमनोबो मिथिहोजोबगोन बेनिखायनो माखासे खोथा आं नोंनो खोन्थानो बायोलै हापां अब्लाबो नै मोनसे बाथ्राखौ खोन्थाबाय आरोना बे खोथाया हले सैथो आं गावनि मेगनजोंनो खोमाजोंनो गन्थंजोंनो मेगन गन्थंजों जेसेबां गुदुं दं गासैजोंबो खोनाजोबदों माने खोमानि गुदुंजोंबो खोनादों खुगाजोंबो खोनादों मेगनजोंबो खोनादों उथुमायजोंबो खोनादों खिथु गुदुंजोंबो खोनादों आं दाउदै आरो जाथिजों गलो नंगौना र' जाथि फैबा दाहाय सोंगोन आं आरो अमा राजानोबो खबर हरनांगौ ओमफ्राय बे खोथाखौ अमा राजानो खोन्थादोंना खोन्थायाखै नों अमा राजानो खोन्थानो उल्था आंखौसो थगायसुला होननानै बुंनानै हरलायगोन बियो हायोबा नोंनो खोन्थादोंब्रा हापां ओमफ्राय नोङो बे खोथाखौ आंनो मानो खोन्थादों माने नोंबो आंनि लोगोना आरो अमा राजाया आंनि सुथुर बेनिखायनो नोंनो खोन्थाबायब्रा आरो आं सानो अमा राजायाबो नोंनि सुथुर नों मालाबाबो अमा राजानि खानदानि मानसिफोरखौ नोंनि न'खराव लाबोखाया बेखौ आं मिथिखागौ बेनिखायनो नोंनो खोन्थाबायब्रा जाबाय माबा मोनसे मिथिखायो नों अमा राजानि सोमोन्दै बेनिखायनो नों अमा राजाखौ किडनेप खालामदोंना आरो अमा राजानिबो माबा मोनसे नोंनाव दङ बेनिखायनो अमा राजाया किडनेप खालामजाबाबो नोंनि खोथा रावनोबो खोन्थायाखै मा दिल जाखोमालायदोंहाय मोनथिनानैसो गारगोन आं बांद्राय इसेबां गोथौआव हाबनो नाङाब्रा हामा बांद्राय गोथौआव हाबबा ओंखारफिननो हायानो बाल होनदों नंगौब्रा बांद्राय गोथौ खोथा सानोब्लाना माने बोरियाव फैफिननो तान जायो मिथिबाय बांद्राय सानग्राफ्रा बिराद सानब्रेनानैनो फाग्ला फाग्लि जायो बेनिखायनो नोंबो बांद्राय गोथौआव दाहाबलै हाबां ओंखारबोनो हाया माने ओंखारबोनो हायाहाय आंहा सब रेडि बुस्थु लाखाजोबखागोन हाखर गोथौआव थांदोंबा दान्दियाव दिरुं खाखागोन ओमफ्राय जुम बारजुमखागोन हाखराव नांगौबा सिरि गोलाव बानायनानै सिरिजों गाहायाव ओंखारख्लायलांगोन जायखिजाया माबा मोनसे खालामनानैबाबो गुदुङाव हाबगोन आं मिथिबाय जाहाथे आं ओंखारफिननो हायो बापावै मानिबायलै आं हापां नोंखौबो नोंजोंलाय बहा हाबावनांगौ जाखोबो आंलाय थांदो आं एसे साननि दे होमबालाय आंबो न'आव थांनोसै बे अमा राजाया गावनि बिनानावखौ ताल लायाखै नामा बियो शिलंआव थांलायलायनानै फैबाय बिदिबाथ' खोथाया बिराद बारा जानानै दङ जोंसो जेबो फात्ता मोनाखै बे अमा राजाया एसेबो फात्ता लाथ्रा नामासै बे अमा राजाखौ अफिसाव थांनानै लोगो हमहैनि आं न'आव थांनानै सोङैबाबो दाय जागोन खोथाया बोरैबा बेनिखायनो अफिसाव थांनानै सोंहैनोसै आं बापरे माथो बुनानैसो दं मानसियालाय मा जालायखो नोंहालाय मा जालायखोसो होननानै बुंदों आयो आंखौ हाबा खालामनानै आंनो गस्ला गांसेखौनो मोजांखौनो होनो हाया दख'ना गांसेखौनो मोजांखौनो होनो हाया माथो नोंलाय ओंखाम ओंख्रिखौथ' मोनजादोंना ओंखाम ओंख्रिल' जागोन आरो जिउआव आङो लन्थं थानांसिगौ आरो
बाप्रे गस्लायानो दंखायो माथो नोंनालाय नोंखौलाय सोर लन्थं थानो होदोंब्रा थामिस गस्ला सिङावबो बायदिसिना गाननांगौ मिथिबाय नों बायदिनाव फैसा बिबाबो मोना आङो माबायदि हाबा खालामनाय नोङो नों हाबा खालामामोनबा आं बेलेग हौवाजों थांनायमोनब्ला दाहालागि आं फैसानि गान्दु खालामनानै उन्दुनो मिन्थिगौमोन मिथिबायना जालायबायलै बखि जालायसिगोनलाय बुंबाथाय बिदिसो बुङो आरो नों आंनो ओंखाम ओंख्रिल' जाहोनोसै आरो बेबो ओंखाम गोजा ओंख्रि गोजा बेदरबो गैदेरा आरो मानोथो हाग्रानि मैगं खनसायहैयाब्रा एसे हाग्रानि मैगंफोरखौबो लाबोनांगौ ना दानि जुगाव हाग्रायानो गैला माथो खाथि खालायाव आरियावबो हाग्रायानो रज'ला हाग्रा रज'बाबो बे हाग्रानि हाग्रासो रज'यो मैगं रज'आना हाग्रानि मैगंबो थायोब्रा एसे थांनानै खबर लाहैनांगौना नों हाग्रा नों न'आव थानानै गासिखौबो सानजोबबानो जागोन नामा गावनि गोसोआव सानजोबनाय बायदि जायाना ओमफ्राय हाग्रायाव थांनानै मा होनो गस्ला मोनगोन आरो माथो गस्ला नांगौ जालायखोरा नोंनोलाय आंनो बादामालि नांगौ बादामालि सिङाव गानग्रा सिङाव जेबो गानबा थानोनो सुखुवा मिथिबायना बोरैबा मोनथारो गावखौनो लांदां आच्छा माथो नोंलाय बायबायानो थायो खोमा बायबाय थानाय नुबाय आरो नोंलाय माखौ नुवा बोसोरसेयाव गांसेल' दख'ना बायबाबो बायनायल' नुयो नोङो बाथामिस आंखौ हाबा खालामनानै गोसोबायदि जेबो होआ मालाय हिनजावफोरबायदि गाबै बिबावासो आं मिथिबायना दस्रा हिनजावफोरा बेसेबां बियो बेसेबां बेखौ नांगौ होननानै भिडिअ खालाम हेगारो नुवाखै नोङो फेसबुक नायबानो मालाय हौवाना भिडिअ खालाम दख'ना बिनाय सारि बिनाय मेख्ला सादर बिनाय माला मेख्ला सादर बिखोब्रा नों बर'फोरखौल' नायो खोमा हारसा बेंगलि बांला बाहेर हादोरावबो हौवाफोराव बिनाय भिडिअ बेसे देखायो इंलिसफोरावबो चाइनिसफोरावबो मा जेसेबांखिनि बुहुमाव जाथि दङ गासिबो हिनजावफोरा हौवाफोराव बिसै दाना मिथिबाय नों खालि बर'खौल' नायो नालाय बर'फोरखौल' सिनायोदां आंबो हारसाफोरखौ खबर लायोब्रा दाना निउसाव होनांगौना गासैनोबो खबर लाजोबनांगौ जायो बिसोरनाबो देन्जार खारलायगासिनो दं आरो दे हारसाफोरनिखौसो गिलायलाङो आं माखौबा बिसोरनियासो देन्जारसिनबाव जोंनि बर'फोरना मालाय हौवा मालाय हिनजावजों लाखारलायनानै खारलायदोंबा बिसोरनाथ' अदफुद बिहाव बिहामजो माबा बिजामादै बिखुनजो बिगुमै बिबनां बिदिसो गोसोथोलायनाय बिराद निउस फैयो आं मुगै मुगैल'ल' मोननानै निउसखौनो लाया बाला नंगौथ' आरो बिराद बेफोरबायदिबो जाथारसै दाना बेनिखायनो आङो बर'नि निउसखौल' नायो बेलेगनि निउसखौनो नायनो लाजियो आं दरमा मोनबानो नोंनो फैसाखौ होगोन होमबाना बायनानै लाबानो जाबाय दम्फा फैलायबाय नों जोंहानाव आयै बिदि बुंनो हामा बुंगोन आं बेखौ बुंगोनानो बेनाव आङो गस्ला गांसे बाखि बिनायखौनो आंनो हरलायाखै आयै मानो बाखि हरनांगौ आयै बिदि बाखि हरबा बिनि दखाना मा जागोन दे आंनोल'सो बाखि हरनो होदों दा मालाय हिसाब मिलायाबा नोंनो बोरै बाखि हरनो आयै नों आंनि फिसाजोसो ना बिनिसो फिसाजोहाय सोब्बा जागोन दासो देलाय जानला माला सोबानो बुनो नाङालै आंनि फिसाजो आं बुगोनबो बुथारगोनबो सावगोनबो नों मा खालामगोन आं मानसि माहारि हिसाबै नोंखौ हेंथा होगोन मिथिबाय आच्छा दस्ति मानोबा फैदोंमोन दुम्बाखौनो नायनो फैदों आं दुम्बा फिसाखौ नुयो जि गोबाव जाबाय मा खबर आं मोजाङैनो दङ नोंलाय स्कुलाव एडमिसन खालामबाय ना खालामबाय दे मोजां फराय दे दुम्फाव जागोन दे आं थांनोसै दे बाय आयै नों माबायदि मानसिखौ बेफोरबायदि मानो बुङो मानो दाबो बुजिबायदि खालामबाय थायो नों एसे बुजिनाय हाब्ला नामा नोंनाव आंनाव बुजिनायानो दंखायो माथो थोजासे गैया माथो नोंनाव थोजासे मालायनि दखानाव थांनानै मानो बाखि बिनांगौ नोंलाय आफाया फैसा मोनबा नोंनो होखागोन ना नों मानो बुजिया बुजिबाथाय बांद्राय बुजिनांगौसो जायो बेनिखायनो बुजियानो मोजां फैसा गैया होननायखौ बुजिया नामा आफाया एसेबां खस्थ' खालामो एसे बुजिनांगौ ना आयै मालायफोरा बेसेबां फैसा थाखानि सायाव उन्दुनो मोनो आंलाय मानो मोनाखै गासिबो मानसियानो फैसानि सायाव उन्दुनो मोना माथो बाहेरायाव ओंखारनानै नायबा नुगोन नोङो एसेबां मानसिफ्रा न'आनो गैबावा दलं सिं अबेबा हाग्रायाव अबेबा दंफां खाथियाव अबेबा नाला खाथियाव तुम्बु सोंनानैसो थानांगौ जायो नों न'आव थानानैबो बोथिसे ओंखाम मोनजानायखौबो इसेबां बिदि सानो आरो बांद्राय फिल'सफि जानो नाङा नों दुम्फाव फिसाया मोजांखौनो बुंदोंब्रा जिखौ मोनदों बेयाव गोजोननाय थानांगौलै दावसो देलाय बालि बेनिखायनो बांद्राय फन नायनांला नों आयै
मालायफोरनि बायदिसिना भिडिअ नुनानैनो नोङो माथा गाज्रि जाबाय खर'आनो गैला नोंना बिफा फिसाजो लोगो नांनानै आंखौनो जादोंखि आंखौ जेनेबा हले न'आव फै आं गामि थांनानै मानसिफोरखौ रायखुमायबाय थानोसै आं एसे खर'फ्रा मोजां जानायनि बायना नोमानि आखलखौ मालाय रायखुमायबावगोनसोनो खर'आ मोजां जानायनि जाहोबावगोन दे आफा आया मानो बुजिथारा बुजिया बियो बेना बुजिनाय सक्तियानो गैया बुजिनाय गोहोआनो गैया बेनिखायनो बियो बुजिनो नागिरबाबो बुजिनोनो हाया दे होमबालाय दुम्फा फिसा दिनै अमा राजा एमएलएनि माबा दङ इन्टारभिउ दं आं थांनोसै जागोन दे आं दिनै नोंनि फेभरेट ओंख्रि संनानै दोनगोन जागोन दे फिसा थादो दे मा लाबोनांगौ नोंनो आंनो जेबो नाङा आफा नों फैफिनबानो जाबाय आच्छा दे बे आया मा जागोन दे जेबो बुजिनोनो नागिरा माबा
आं बुजियाहाय एसे मोजां रायलाय आं रायलायाखै हासिङा हा खुगाया सायोबालाय सिरि सिरि थादो आरो बे बुहुमा बे संसारा आंनि थाखाय नंला बे बुहुमा बे संसारा नै माथो मेथाइबो खननो हालायबाय नंगौना नङासै मेथाइखौबा खननो हायो ओमफ्राय रायलायनोबो हाया आंनि खर'खौ जानो नागिरदों नामाहाय नोङो आं हले जोंबाय दै नोंनि गगु गागा जाफ्लानाया मेथाइखौबा जि मोजां खननो हाबाय ओमफ्राय रायलायनोखौबो हाया आं मेथाइ खननोबो हायो आङो रायलायनोबो हाया रायलायबा आंनि खुगाया सायो बेखौ नों मानो बुजिया नै नोङो आदा मैथा फाग्ला मेथाइखौबा खननो हायो ओमफ्राय रायलायनोखौबो हाया माबे दुनियाव नुनाय बेफोरबायदि जाथाय बे दुनियायाव बे संसाराव कररनि गेजेराव सासे अद्भुत मानसि थायो बेखौ नों बुजिया नामा गावनि जानानै बेसेबां नोंखौ बुजायनो आं हले जोंबायहाय बांद्राय नाटक खोन्थिथारनाङा आंनि सिगाङाव मानि नाटक खोन्थानांगौ जाखो मानि खुसियाव नाटक खोन्थानांगौ जाखो आंनि खुगाया जुदि मोजां जाफिनब्ला आं नोंखौ बिराद रायगोन हांग्रिमोनदि बेखौ गोसोआव लाखा नै नोङो आयाबा थौदो थौदो थांनोसै लायला मैदेरा सोंनाय गैया खोनाखै आं नोंबो खोनादों नामाब्रा नोंसा नोम्फानि नाटकखौ बे थाइनै थाखानि नाटकखौ थाइनै थाखानि नाटकसो खोन्थादों बियो मालाय रायलायनोखौबा खुगाया सायोनो ओमफ्राय मेथाइ खननोबा खुगाया साया आयाफा नों बिराद बोरैबालै मानसिया नोंनि थाखाय आंखौ मैया सानै मानसिया बुहां जादोंमोनलै मानि थाखाय माने नों पाप खामानि मावनायखौ आं लानांगौनो बिफानि सम्पतिखौ फिसालाया मोनो नालाय बेनिखायनो बिफानि पाप मावनाय साजाखौ फिसालाया मोननांगौनो आफा बेनिखायनो नोंजों थाबायनोबो गिफालाय लांनोसैलै आफा आं नोंखौ लाजि फोनाङाखै माने नोंहाबा मा दाय मावनानै लादों उनाव मानसिफ्रा आंखौसो बुबालाय आच्छा बारा थाइबानि लारु नायनोसै मा जायो इन्टारभिउ हैनोसै आं आफाखौ इन्टारभिउ हैनो लांनोसै आं बेखौ जाफ्लानायखौ डाक्टरनावबो थांनानै एसे चेकआप खालामनानै लानानै फै सिसा नोङो आफा सब खोथाखौनो सब मानसिया बुजिजोबा नंगौना नङासै रायलायनो हायि मेथाइ खननो हानाय मा आखल बेलाय आरो बे अफ्रि रानियाबो बिबथै बिमादैनाव थांना बाराय फैनोनो रोङा माला फैगोन बियो